बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव दिनै समाव हांख्रायनानै लाबोदों सासे बर' थियेटार मुलुगनि प्रडिउसार थियेटार सामलायगासिनो दङ बिथाङा जाबाय उपेन केरकेटारि आलायारन बर' थियेटारनि बिगोमा बिथांजों जों दान्दिसे सावरायनि जे बर' थियेटार मुलुगाव बिथाङा आगान होनानै माबायदि रोंगौथि मोनदों बिथांनो जों गिबियाव सिबिनाय आरो खुलुमनाय नोंथांनो खुलुमनाय होबाय खुलुमनाय आंनिफ्रायबो जासिनाय थाबाय नोंथाङा बर' माने दासान्दि बर' थियेटार मुलुगाव आगान होनानै आरो आलायारन थियेटार मुंनि मोनसे नायजाब आफाद सामलायगासिनो दङ नंगौ नोंथांनि मोन्दांथि दा आङो चिरां जिल्ला पानबारि हालामनि सिङाव थानाय 2 नं बौलाजार गामियाव माखासे बर' जाथिनि सिन्था खालामनानै जि जायगायाव बर' थियेटारफोरा थैलांनो हमदों बेखौ नोजोर बोनानै आङो चिरां जिल्लानिफ्राय आलायारन थियेटारखौ माखासे बर' जातिनि सिन्था खालामनानै हारिमुखौ सिन्था खालामनानै दिहुननाय जादों गुबुन हायोबा जों मानो हाया बेजों आंहा मोनसे गोसोजों चेलेन्ज दं आरोखि बे चेलेन्जखौ आं जाफुंसार होनो थाखाय दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय पानबारि ओनसोलनिफ्राय ओंखारदों नोंथांनि जोनोम जायगाया आंनि जोनोम जायगायाथ' गिबियाव धेमाजि डिस्ट्रिक्ट सेमेन्साफुरिमोन सेमेन्साफुरिमोन बेनि उनाव माखासे कालसाराव थायै बिसिखौ आं थारमाने पानबारिनिफ्राय मोननाय जादों हाबा खालामनो पानबारिनि औ बेनिफ्राय बिजियाबो बेफोरबायदिनो सान्दबावदिया बार'लाम्फा थियेटाराव थायोमोन बेफोरबायदिनो दाब बर' थियेटारफोरखौ आङो सालायगिरि खालामोमोन आरोखि जेरै बार'लाम्फा सोरां मन्जु लाइमोन थियेटार आरो जोंहा टिपु नार्जारिनि पुर्निमा पापेट फुथुला थियेटार अर्गेनाइजारमोन नोंथाङा बेयाव आं अर्गेनाइजार खालामोमोन आरोखि मोजां दैदेनबोदोंमोन दैदेनै माखासे गासै गियानखौ आंनि गोरबोआव थुबुर खालामनानै लादों लानानै बिसिखौबो आं हाबा खालामनाय जाबाय पानबारिनिफ्राय थारमाने नोंथाङा थियेटारनि एक्ट्रेसखौनो हाबा खालामदों बिदिनो बुंजायो जेरै रुक्मिनि नार्जारि बिथांखौ आं हाबा खालामनानै बेनिफ्राय खाफालानो लिरनाय दंमोन नामाथाय बेयाव एसे हा बायनानै ओमफ्राय बेयावनो न' लुनानै आं बेयावनो मोनसे थियेटारखौ जि जायगायाव सोनाबहा गैया बिनि थाखायनो आं मोनसे स्टाडि खालामनानै बे आलायारन थियेटारखौ दिहुननाय जादों नोंथाङा बुंबाय सिमेन्ट साफुरिमोन नोंथांनि न'आ आरो सिमेन्ट साफुरिनिफ्राय नोंथाङा ओंखारबोबाय थियेटार मुलुगाव आगान होनो थाखाय आरो थियेटार मुलुगाव नोंथाङा माने अर्गेनाइजारनि खामानि मावफैदों होनना बुंनाय जादों नोंथाङा एक्टिं खालामाखैमोन नामा आङो जिउआव बेखौनो आङो आंनि गुरुखौ सोरां मन्जु मानगोनां चन्द्रकान्त मोसाहारिखौ आं गिबियाव खुलुमनाय जासिहरग्रोयो बिथांनिफ्रायनो समस्त जेरै ड्राम सेट दामनाय गिटारानो जा जिखुनु दामजु बा एक्टिं मोसानाय लाइट गासिखौबो बिथांनिफ्रायनो सिखायजोबना लादों नोंथाङा माने अर्गेनाइजिंनि अनगायैबो दामनाय देनाय खननाय आरो मोसानाय एक्टिंबो खालामोमोन नोंथाङा आदसा जोबोद मोजां बाथ्रा खननायाव बेफोरबायदि गैया खिन्थु मेथाइफोरखौ लिरदों नायजाबबो लिरदों आदसा बेनिफ्राय नोंथांनि जेनाखि केरियार बेयो थियेटार मुलुगाव मोजाङैनो फसंथाफैनो हादों आरो बिदिनो नोंथां अर्गेनाइजारबो जाफैनो हादों जाहैबाय आरो अर्गेनाइजार जानायनि गेजेरजों नोंथाङा माबोरैहाय थियेटारखौहाय माने रायजो राजाफोरनि गेजेराव लांनांगौ बेखौ नोंथाङा मोनथिबाय नोंथाङा बेफोरबायदि जेनाखि गियान एबा गोसो जादोंमोन बर' थियेटार मुलुगाव हाबनो थाखाय दा नोंथांनि न'खरावनो बिदि परिबेस दंखायोमोन नामा आंहा बुंनो थाङोब्ला बेफोरबायदि परिबेस जेबो गैयामोन नाथाय जेब्ला आं 1987निफ्राय सोरां मन्जुआव थानानै रोंबोबाय राबोबाय लोगोसे फरायनोबो गोनां जाना फैदों थियेटाराव थानानैनो आं प्लास फरायोमोन नाथाय आंनि न'खरनि अबस्थाया जोबोर गाज्रिमोन ओमफ्राय बिनिफ्रायनो आं थायै बेफोरबायदिनो थानानै गासै समस्त थियेटारनि माबा खामानिफोरखौ आं रोंजोबनानै दिनै आलायारन थियेटारखौ दिहुननाय जादों आदसा नोंथाङा ड्रामाखौ माब्लानिफ्राय सोरजिजेनखो आङो ड्रामाखौ बेफोरबायदिनो गोबां लिरबोबाय बबेबा खुला पार्टिफोराव हरबाय बेफोरबायदिनो आं दरसि गामि लिरबाय
बिनिफ्राय सोर लिरबाय देग्लायबो गोरोन्थि नायजाब लिरदों बे देग्लायनि थाखाय 2021-2022नि थाखाय। नोंथाङाथ' आगु समावहाय नायजाब लिरोमोन आरो गुबुननो हरोमोन आरो दा समाव गावनो निजे थियेटार सालायबाय आरो गुबुननिफ्राय नायजाब लाबोनानै नोंथाङा दिन्थिनायनि राहा लागासिनो दङ। दा बे हिसाबै लिरगिरि हिसाबै एबा नायजाब लिरगिरि हिसाबै नोंथाङा जि समाव खामानि मावबाय थादों बे समाव नोंथाङा माबायदि रिभेनिउसन मोनोमोन? आं बेफोरबायदि जि समनिफ्राय आं नायजाब लिरदों रायजोफोरजों अनसायजादोंमोन, मोजां मोनजादोंमोन आरो नै दिनैसिमबो गाज्रि होनाखै। नोंथाङा माबायदि दोहोन मोनोमोन नायजाब लिरनायनि थाखाय? नायजाब लिरनायनि थाखायथ' गोबां उत्साह, रायजोफोरा जेब्ला मोजां मोनो लिरनो मोजां मोनो। आं सोंदों जे थियेटारनि मालिकफोरा नोंथांनो बेसेबां फैसा होयोमोन नायजाब गांसेनि थाखाय? बिदियाव जोंनि बर' समाजाव बे समाव जेबो थारमाने बेसेन गैयामोन। ओरैनो हरोमोन थारमाने? ओरैनो हरनानै जास्ट देखायनायल' जायोमोन आरोखि। दा समाव नोंथाङा थियेटारनि मालिक जानानै दङ, नोंथाङा नायजाब लिरग्राफोरनो माबायदि होनांगासिनो दं? दा बेलायावथ' एक्सुवेलि प्लेटफर्मा जोंनिया बर'नि प्लेटफर्मा गैयामोन नालाय नायजाब दिन्थिफुंनो थाखाय। दासो नै जेरै बुंनो थाङोब्ला नायल' जाल' सोरां मन्जु बिनि उनाव नै आं खुलिदों। आङो दा आंनि बेलायाव जेरै देंखो ब्रह्म बिथांनि नायजाबखौ लादोंमोन आङो। बिथांनो आङो ओरैनो खस्थ'बो दं, गांसे नायजाबखौ लिरनो गोनां जायोब्ला खस्थ'बो दं। गिबि आलायारन थियेटारा सृष्टि बा जोनोम होनायनि थाखाय आं बिथांनाव रिकुवेस्ट खालामनानै बिथांनो लिरनायनि थाखाय 15,000 रां होनाय जादों। माने मोनसे नायजाबाव 15,000। 15,000 मोनसे द्रामानि थाखाय? मोनसे द्रामानि थाखाय। औ, बिनिफ्राय गांसेखौथ' आंनि बिसियानो लिरदोंमोन। बिनिफ्राय आं होनाखिसै जाहैबाय। औ, फार्स्ट जाजेननायाव गुबुननिफ्राय गांसेल' लानाय जादों। एबार नेक्स्ट इयारनि थाखाय गांथामाव गांनैया गुबुननि जागोन, बेनिफ्राय गांसे आंनो लिरदों। जोबोद मोजां जागोन, रायजोफोरा नुनायाव जोबोद मोजां नुगोन। बर' समाजाव बेफोरबायदि टेकनिकेल बा एक्सन गोनां दिनैसिम नायजाब लिराखै। देग्लाय आङो लिरदों राजनितिखौ लानानै, लकडाउनखौ लानानै, बेनिफ्राय कालसारखौ लानानै, ओमफ्राय रमान्टिक, ट्रेजेडि, कमेडि मोनबा रक सोनानै मानसिखौ थारमाने थुख्रानि खालामनायखौ नुनो मोनगोन आरो रायजोफोरा। मिउजिक लगायनाय जादों बेहाय? औ। आदसा, मोजां खोथा। आरो नोंथाङा जे थियेटार सालायगासिनो दङ, आगोलावबो नोंथाङा माने थियेटार सालायनायाव बाहागो लाफादोंमोन अर्गानाइजार हिसाबैहाय। दा नोंथाङा गावनि निजा मालिक जादों। दा बे हिसाबै नोंथाङा बे फावगिरिफोरनो माबायदि एकमडेट खालामनाय जादों, बिथांमोनखौ माबायदि नोंथाङा लाखिनो हादों? आदसा, महरगिरिफोरखौ गिबि हिसाबै आङो जाबायदि थियेटार जगतआव सोलिनांगौ बेफोरबायदिखौ सोलिनो होदों, मोजां खालामलांदों। आरो दानसेयाव बिथांमोननो मेन ग्लेमार एक्टर मानगोनां दिनेश रामसियारि दंमोन, बिथांनो आं मान्थलि सेलारिखौ 35,000 होदोंमोन। थिग बेफोरबायदिनो बिनि सिङाव जेरै 30,000, 20,000, 25,000, लयेस्ट 10,000सिम सेलारि होदोंमोन पारमानेन्ट बेसिसाव। ओमफ्राय गासै आंनि थियेटाराव ड्राइभार साइभार गासैखौबो लानानै 105 मेम्बार दंमोन आरो गिबि ओंखारजेननायाव। नोंथाङा जे इसेबां दोहोन होबाय एमप्लयिफोरनो एबा महरगिरिफोरनो, नोंथांना रिटार्नआ माबायदि जायो? बेफोरबायदि गिबि हिसाबै लाफा आंहा जेबो जायाखै। नै एबार लकडाउन नङाब्ला थियेटारखौ जुदि आं दिन्थिनो हायोमोन अब्ला एसे बेनिफिटआ फैगौमोन। आरो जाहोना बेनो जे जोंनि बर'नि स्टेजाव जोंनि बर'आल' नायनाय जायो। 4 भागाव मोनसेल' भागखौ जों मोनो नालाय, बिनिखायनो माखासे जोङो गोबां गिदिर आर्टिस्टफोरखौ लानानै दिन्थिफुंनो हाया। दानि कम्पिटिसन मुगायाव गोरों गोरा जोंनि बर' समाजावबो ओंखारबाय। ओंखारनायखौ नायनानै मा जानो, जोंहा कमिटिफोराबो एसे गोबां दाम होनानै लांनो हाया। दा नै एबारनियाव गुबुन हारिफोराबो आंनि थियेटारखौ लाखिदों। हरसेयाव 80-75 मोनो बेफोरबायदि सुक्ति खालामफैदों आरोखि। देग्लायनि थाखाय माबायदि फिल्ड नोंथाङा मोननानै दङ? देग्लायनि थाखायथ' गासै रायजो राजाफोरा अनसायदों आरो गोबाङानो
हास्थायदों मथा मथि फिल्डनि थाखाय आंखाल गैयि जागोन आरोखि कर'ना समाव कर'नायासो बेसो जाना गारदों थांनाय बोसोराव आं दिन्थिनो हायैनि जाहोनाव गोबां लुजार जादों दा जेरै माखासे मानसिनो सोरनोबा बेफोरनो एसे एनै रां एडभान्स हरदोंमोन बिथांमोना कर'ना बेमारनि थाखाय फैनानै बा आंबो दिन्थिनो हायाखिसै बेयाव थियेटार नामै आंहा मथा मथि गोबां लस जानानै नै दिनैसिम आंहा लसावनो दं आंजों लोगोसे जोंनि बर'नि हारिमु सिबिग्रा फिलारफोर बिथांमोनाबो दिनै बहुद दुखु जारला खस्थ'जों दं जोंनि सरकारनिफ्राय फिलारफोरजों लोगोसे आंबो एसेबांबो अनसुंथाइ जों मोनैयाव बहुद आंखालाव गोग्लैनानै दङ सोरां मन्जु थियेटार दाख्लि बावैसो मोनसे खौरां नुजादोंमोन जे गंसेनि माने गारि मटर फाननांलाय थासारि फैदों बिथाङा माने रांखान्थि हालोदा जोबोद गाज्रि ओमफ्राय नोंथाङा माबायदि डिल खालामो दा सोरां मन्जु मानगोनां सोरां मन्जुनि चन्द्रकान्त मोसाहारि बुंनाय खोथाफोरा माखासे थारानो लुजार दं नाथाय सोरां मन्जुनि बिगोमाया बर' हारिनि गेजेराव सिनियर हिसाबै बियो नाजायै 50 बोसोरखौ बियो लांनायनि सिमां दंखायो बियो लसबाबो गावनि सम्पतिखौ फाननानैबाबो बियो 50 बोसोरसिम आगान सुरलांनो थांखि दं आंबो बोर सारस्रियो जानांगौ सोरां मन्जु बुंनाय किसुमान खोथाफोरा थार नोंथाङा बेसेबां रां दोहोन आखायाव लानानै बे थियेटारखौ आरम्भ खालामनाय आं माखासे आंनि फंबायाव एसे अनसुंथाइ होदों जेरै डिजि माखासे लाइटनि बुस्थु आरो मथा मथि थांदों माखासे ए टु जेड लानानै 70,000 एल जायनि जाहोनाव आं बर' समाजनि गेजेराव 70,000 एल माने 70 लाख 70 लाख थांदों एभ्रिथिं बेनि गेजेराव आंहा कम्पिटिसन दं नांगौबा न'फोरखौ उनाव लुगोन आं न' लुवाबालासिनो बाङालिफोरबायदि चाइना सिङाव थानानैनो आं थियेटारखौ दिहुनथारनासो गारगोन बेफोरबायदि मोनसे आं चेलेन्ज दंमोन जिउआव जिहेतु आङो 1987 मायथाइनिफ्राय सोरां मन्जु बार'लाम्फा लाइमोन थियेटार पुर्निमा पापे थियेटाराव थानानै थायै जुदि आं गासिबखौबो रोंनानै आं जुदि गुबुननि सिगाङाव दिन्थिनो हायाबा आंनि सिमां बायदिनो थांगोन साननानै मोगथाङाव आं जाफुंहोदों आं मानो जानो हाया सासे बिगोमा नोंथाङा थियेटारनि अनगायै माबा माबि आरो खामानि मावो नामा आं थियेटारनि अनगायै बेफोरबायदिथ' जेबो मावा उन्दै जिउनिफ्रायनो थियेटार जगताव थायै थानानै आं देरबोनाय मानसि दा थांनाय बोसोराथ' कर'नानि थाखाय लकडाउनमोन आरो दा समाव लकडाउन जाफुबाय थादों दा बेबायदि समावहाय नोंथाङा माबोरैहाय संसारखौ बेंगासिनो दं दा आंनि संसारा बहुद गाज्रि हालोदाव दं आंजों लोगोसे आंनि फिलारफोरनिफ्रायबो आं खौरां मोनफैदों आंनि फिलारफोराबो माखासे बहुद हालोदनि गेजेराव दं आंनिखौथ' बुंनाङा आंनि स्टेजफोरा दिनै जाबनायैनो सेवलांनो हमदों बेफोर आंहा बहुद लस दं आं मेगन मोदै गयो दिनै एसेबां थाखा गारनानै आं जुदि थियेटारखौ दिहुननो हालाबा आंजों लोगोसे आंनि फिलारफोराबो जुदि न'खरफोराव दिनै 1 लाखनिबो मानसि नङा जोंनि बर' फिलारफोरा आइ गंसेबो मोनफेराखै आं गासै स्टाडि खालामजोबनानै नायबाय सोर फिलारफोरनि न'आ माबायदि आं जेरै फिलारफोराबो थिग बेफोरबायदिनो खिन्थु आं बेखौनो हास्थायो जोंनि माखासे हारिमु सिबिग्राफोरनो गंसे जुदि जोंनि बिटिआर सरकारा आइ थानायखिनिखौ मोजां खालामना होनायखौ आं लुबैयो एसे नोजोर होयोब्ला बिराद गोजोननाय मोनगोन आं दिनै 1987 निफ्राय थानानै आङो मोनजोबबोबाय जेरै पद्मटरमोन बायदिया सोरां मन्जु थियेटारा जेसेबां समनिफ्राय ओंखारदों बे समनिफ्रायनो पद्मटर बसुमतारीमोन बायदिया दङ बिसोरनि न'आ माबायदि बा जोंफोरनि न'आ माबायदि 1987 निफ्राय थियेटार जगताव थानानै जों माबायदि जादों बेखौ बिराद दुखु मोनदों आङो जाहाथे बिटिआर सरकारा हारिमुनि गासै सुबुंफोरनो एसे अनसुंथाइ होयो नोंथांनि माबाया आखराया माब्ला जागोन आंनि आखराया आङो कर'ना भाइरासआ जुदि गिख्रंथाव महरै आगान सुरा सरकारा जुदि पारमिसन होयो आङो सिन्था खालामनानै बा आंनि माखासे फिलारफोरनो आङो खबर हरजोब्बाय मिन्थिहरजोब्बाय जुलाइनि 18 अक्ट'
खालि आं आख्राखौ खुलिनाय जादों आदसा थारमाने देग्लायनि थाखाय देग्लायनि थाखाय आदसा माने 19 जुलाइनिफ्राय औ आखरा जागोन आरो बेनि उनावहाय नोंथांमोना फिल्म माब्ला ओंखारगोन 22 आगस्ट 29 आरो अलरेडि बुकिं जाबायबो नामा अलरेडि दा बुकिंखौ फनजों खालामलायनाय जादों दा बोथोरखौ नायनानै कमिटिफोराबो एसे सासपेक्ट गिनाय दं आदसा बिनिखायनो मोनसे एसेबां गिदिर माबाखौ कमिटिफोराबो लाखिनाया एसे सिन्था खालामनो गोनां जायो देग्लायनि बाजेटआ बेसेबां नोंथांनिया देग्लायनि बाजेटआ आंनि जानाय लोंनाया नङा होमबा जानाय लोंनाय खरसाखौ नुवा होनाखै होनबा जानाय लोंनाय दरमा पार्टि गारि गुरि गासैखौबो लानानै मान्थलि सेलारि 8 लाख खरसा दं मान्थलि 96 लाख नोंथांनि बाजेट बेनिफ्राय मोनसे पेन्डेलाव नोंथाङा बेसेबांसो खामायगोन दा जोंनि बर'आव दाथ' आंनि बाजेटआ गासैखौबो सानसेयाव आंनि माबायानो बहुद खरसा थांखायो पिलारफोराबो एसे दामिनि जागोन फिल्म आर्टिस्ट फ्रायानो दंजोबो सानसेयाव लयेस्ट 60,000नि सिङाव थियेटारखौ प्लेस खालामनो हानाय आदसा नङा थारमाने हरसेनि दामा 60,000 जागोन 60/80 जायफ्रा लांगोन बिथांमोना बेखौ होनांगोन बेखौ एनेयाव होथारनांगोन नङाब्लाथ' आदसा नोंथांनो गासैबो दोहोनखौनो होखानांगौ जायो ना दोहोनखौ उनावहाय लानाय जायो बे बिथांमोननिफ्राय जेसेबां राङाव सुक्ति जाया मानो 25% सुक्ति खालामबानो लाबोनाय जायो 25%खौ लाबोग्रोनाय जायो बेनि उनावहाय गाहैनाय समाव माखासेखौ लानाय जायो माखासेखौ लानाय जायो देग्लायनि थाखाय एक्ट्रेसफोर सोर सोर दङ एक्टर देग्लायनि थाखाय एक्टरफोराथ' जोंहा दिनेश रामसियारि दं निजोम दैमारि दं आरो जोंसार बर' आरो जकिं हिसाबै टिपु नार्जारि बेनिफ्राय गुन्दा पार्टआव माइकेल बर' आदसा बेनिफ्राय हिन्जाव आर्टिस्ट हिन्जावसाखौ एसे गोनो गोथो जाबाय दं थेवब्लाबो गोनो गोथोआ जेबो नङा लकडाउननि थाखायसो गोनो गोथो जागासिनो दं जेरै जों एबार फांफुलिखौनो लाबोनायनि मिजिं खालामदों मेइन एक्ट्रेस हिसाबै बेनिफ्राय बिसोरखौ लानानैनो नोंथांनि देग्लायनि टिमा जागोन आरो एक्सपेक्टेसना जाहैबाय बेसेबां पेन्डेल दा सिन्थाया जेबो जुदि बोथोरा गुलाय गुजाय खालामा अब्ला 65 पेन्डेला जागोन नोंथांनि थाखाय आंनि थाखाय आदसा आरो बे मेथाइफोरनि प्रिपारेसन मेथाइफोरा माखासे आंनि नायजाब लिरनायनिखौ आंनो होगोन ओमफ्राय मानगोनां देंखो ब्रह्मनिफ्रायबो गांसे नायजाब लादों नालाय बेनि माबाखौ मेथाइखौ देंखोसारानो होगोन सिंगारा जों दावहारु बर' ओमफ्राय गायखाया न'खरनिनो जागोन आंनि मिसेस नङा बेबो जायो खिन्थु न' बेंनो रावबो गैया नालाय आंनि फंबायनि बिसि आदसा बे जागोन मा मुं जिनिका स्वर्गियारि आदसा नोंथाङा ओमफ्राय मा नाम सोलोंदोंमोन नोंथाङा एक्टरखौ दिनेश रामसियारि बे जाहैबाय एक्टर आरो भिलेना जाहैबाय माइकेल बर' आरो कमेडिनि थाखाय टिपु नार्जारि आदसा जोबोद मोजां बाथ्रा नोंथांनि बे प्रिपारेसन आरो मिजिं लादों फैबाय थानाय समा कर'नानि समा फैनाय नंलिया आरो आलायारन थियेटारखौ फैबाय थानाय बोसोरा मोजाङैनो खाबु खालामना होगोन जे बिथांनि मोनफ्रोमबो पेन्डेल जाहाथे मोजाङै जाफुंसार लाबोयो जों गोबाव खालामनो हायाखिसै दिनै सावरायनायखौ गोबांथार सावरायनांगौ दङमोन बिथांजों जों उन समाव साबसिन सावरायनायनि खाबु लानो मिजिं लानानै दिनै सावरायनायखौ फोजोबदों गोजोन्थों खुलुमबाय